Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दा जोबोर मोजां लेटेस्ट आपडेट बेनो जाबाय जायफ्रा 18+ जाबाय 18 years जाबाय गाबोन फार्स्ट टाइम भटखौ होनो मोनसिगोन दा बयनिसिमबो बेस्ट अफ लाक जाहाथे नोंथांमोननि बेसेन गोसा भटआ मोजाङाव गोग्लैयो दा गाबोन भट सेन्टाराव नोंथांमोना जेब्ला भट हैगोन ना अब्ला मा डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना लांफानांगौ मा दङ मा गैया आरो गैयाबा मा अपसन दङ आं बेखौ नोंथांमोना फोरमायगोन आरो भट होनाय टाइमा बेसेबांनिफ्राय बेसेबां सोलिगोन आरो लोगोसे गोरोन्थि मावनाङा जुदि गोरोन्थि मावोबा पुलिस केस जागोन आरो जेलाव नोंथांमोना लांजागोन आसाम एमएलए इलेक्सन 2026 एबा एसेम्बलि इलेक्सन बेनो नोंथांमोना गाबोन होनो मोनमारसिगोन फैनानै आरो सरकारा कंग्रेस जागोन ना बिजेपि जागोन ना एलायन्स सरकार जागोन बेखौ 4 मे खालि नोंथांमोना मोनथिसिगोन बेनि गेजेराव जोंनि बिटिसिनिफ्राय गासै 15 जन एमएलए थांगोन दिसपुराव बबे पार्टिया बेसेबां बांसिन मोनगोन बे 4 मे खालि गासैबो रोखा जासिगोन दा जियानो जा जाय नोंथांमोना नैबे बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना बर' रावजोंनो मोनबाय थानो हायो दा गोबाव खालामा जों थांनो डिटेल्सआव स' दायो रायजोफोर नोंथांमोना नायग्रोदो बिनि भट होनाय टाइमिंखौ दा गाबोन नोंथांमोना 9 एप्रिलाव 9 एप्रिल खालि गाबोन फुंनि 7 AM एबा फुंनि 7 बाजनाय लोगो लोगोनो लाइन जानानै भटखौ नोंथांमोना होनो हासिगोन आरो बेलासिनि 5 बाजिसिम दा मर्निं 7 AM बेनिफ्राय बेलासिनि 5 PM सिम बे भटिं लाइना सोलिगोन बेखायनो थ' नोंथांमोना बयबो गाबोन जाहाथे लैहोर थाङो आरो नोंथांमोननि फसायनाय केन्डिडेटनो भट होयो आरो देरहासार खालामो जायनो बांसिन भट मोनगोन बेनो 100% देरहागोन पार्टिया मेटार नङा जाय केन्डिडेटआ मोजां मोनो नोंथांमोना जायखौ होयोब्ला जोंनि थाखाय मोजां जागोन बेनो जाहाथे होयो दा स्पेसियली बावखुंग्रि आरो बिजनिया जाहाथे नोंथांमोना मोजाङै सानो दा मोनायाव बेनो जाहैबाय गोबां प्रब्लेम दङ बिजनियाव आरो लोगोसे बावखुंग्रियाव बेखौ नोंथांमोना जोंनि बर' हारिनि केन्डिडेटखौनो जाहाथे भट होयो पार्टिखौ नायनांला नोंथांमोना हारिखौ नायदो बे बाराव मानोना बे जाबाय एमएलए इलेक्सन जेराव सासे एमएलएनि आन्दाराव सानैनिफ्राय साथाम एमसिएलए दङ दा बेखायनो एमएलएआ जेब्ला मिनिस्टार जायो अब्ला बांसिन पावारफुल जायो बेखायनो जोंनि हारिखौनो जाहाथे भट होनानै नोंथांमोना देरहासार खालामो आरो एमएलए एबा मिनिस्टार पस्टखौ मोनहैयो स' बेखौ आं रिकुवेस्ट खालामबाय देन बेनिफ्राय जों थांसै दानिया गाबोन जेब्ला नोंथांमोना नैबावहाय भट हैगोन अब्ला मा कागजखौ लांनांगोन नोंथांमोना दायो नायदो दा गाबोन जेब्ला भट होयो नोंथांमोना स्लिप मोनखादों ना मोनसे स्लिपखौ लांफाथारनांगोन जेराव बिएलअनिफ्राय नोंथांमोना लाबोबाय जानांगौ आरो लाबोआखैबा गाबोनबो मोनगोन दिनैबो मोनगासिनो नोंथांमोना सेन्टाराव थांनानै जाहाथे लायो दा बेजों लोगोसे मा लांफानांगोन नोंथांमोना आधार कार्ड लांफानांगोन आधार कार्ड नोंथांमोना लांफानो हागोन जुदि गैयाब्ला एमजि एनरेगा एबा जब कार्ड नोंथांमोननि डकुमेन्ट्स दङना पासबुक बादिया बेखौ लांफानो हायो आरो बेबो गैयाबा पासबुक नोंथांमोना बेंकनिखौ बेखौबो लांफानो हायो आरो बेफोर गैयाब्ला हेल्थ कार्ड माखासे थायोना इन्सुरेन्सफोर आयुष्मान कार्ड जेनोखि नोंथांमोना आबा कार्ड दङना खोनायो बेखौबो नोंथांमोना आयुष्मान कार्डखौ लांफानो हायो जेबो उसुबिदा गैया आरो बे गैयाब्ला ड्राइभिं लाइसेन्सखौबो लांफानो हागोन आरो बे गैयाबा पेन कार्ड नोंथांमोना लांफानो हागोन नोंथांमोना गोबां रोखोमनि लांफानो हागोन कारेन्ट बिलफोरखौबो लांफानो हायो जायखिजाया दा जियानो जा नाथाय जोंहा मेक्सिमाम आधार कार्ड दंखायो भटार कार्ड दङ बेनिफ्राय पेन कार्ड दङ आरो दा जायखिजाया नैबे ड्राइभिं लाइसेन्स पेन कार्ड आधार कार्ड भटार कार्ड एमजि एनरेगा पासबुक आयुष्मान कार्ड बेफोरनो मोजां आरो जायखिजाया ड्राइभिं लाइसेन्सखौबो लांफानो हागोन आरो बे गैयाबा पेन कार्ड नोंथांमोना लांफानो हागोन नोंथांमोना गोबां रोखोमनि लांफानो हागोन कारेन्ट बिलफोरखौबो लांफानो हायो जायखिजाया दा जियानो जा नाथाय जोंहा मेक्सिमाम आधार कार्ड दंखायो भटार कार्ड दङ बेनिफ्राय पेन कार्ड दङ आरो दा जायखिजाया नैबे ड्राइभिं लाइसेन्स पेन कार्ड आधार कार्ड भटार कार्ड एमजि एनरेगा पासबुक आयुष्मान कार्ड बेफोरनो मोजां आरो जायखिजाया गांसे लांफाबानो जाबाय गासैबो बे होनायखौ एकदम कम्पालसरि 100% लांफानांगौ बे नङा बेनिफ्राय पासपर्ट फट' नांलाया एक्सुअलि ओरैनो दंबा लांफा बाट नांलाया जायखिजाया नोंथांमोना खिन्थु आइडि प्रुफखौ लांफाथारनांगोन एबारो ओरैबायदि स्ट्रं जागोन जेरावबो सिसि केमेरा लागायजोबदों सेन्टाराव अके गासैबो सिसि केमेरा दंजोबो सेन्टारावहाय जाहाथे रावबो माने दावराव दावसि खालामा आरो दावराव दावसि खालामबा पुलिसजों हमजाबा नोंथांमोना केस जागोन आरो जेब्ला केस जायोना ओरैबायदि खस्थ' मोनो संसार जानायाव लाइफआवहाय नोंथांमोना मा कर्टआव थांबाय थानांगौ जायो दान मोनसे दान मोननैजों खनसे खननै बेबायदि थांबाय थानांगौ जायो बोसोर बेखायनो आं रिकुवेस्ट खालामो जाहाथे जोंनि हारिया जाहाथे बयबो मोजां डिसिप्लिनाव भटखौ होयो रावबो माने बेफोरबायदि प्रब्लेमाव जेंनायाव गोग्लैनाङा जुदि जेंनायाव गोग्लैयोबा नोंथांमोना फैबाय थानाय टाइमाव ओरैबायदि खस्थ' मोनगोन दा बेखायनो जायखिजाया पार्टियानो गैया माने नोंथांमोना गाबोन जायखौ गोसो दङ बेखौनो 100% भट होदो नोंथांमोना बेनिफ्राय देरहासार खालामदो
दा बेखिनियानो आरो जाहाथे बे भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामना होयो जाहाथे बयबो मिन्थियो आरो ओरैबायदि जायनिखि बेमारि दङ बेनिफ्राय प्रेगनेन्ट वमेन दङ नोंथांमोना प्रेगनेन्ट वमेना फार्स्टआवनो भटखौ होनो मोनो नोंथांमोना बेनो जाबाय आसा आसाजों सापर्ट लानांगोन आसाखौ खोन्थानांगोन आसाया नोंखौ डाइरेक्ट एन्ट्रि खालामगोन आरो नोंथांमोना सेन्टारावहाय भटखौ होग्रोनो मोनगोन आरो बेनिफ्राय जायनिखि बेमारि एबा पेसेन्टफोर दङ नोंथांमोनाबो जाहाथे फार्स्टआवनो प्रायरिटि आरो जायफ्रा बैसोगोराफोर एकदम माने लाइनाव थानो उसुबिदा बिथांमोनहाबो फार्स्टआव जिनोखि गार्ड थायोना बिथांमोनजों रायज्लायनानै नोंथांमोना भटखौ सिगां होनो हायो खुनु टेनसन गैया आरो बेखौ जों बुजिलायनांगोन जायनोखि जोङो स्ट्रं एबा हेल्दिफ्रा जाहाथे बेमारिफोरखौ जाहाथे फार्स्ट प्रायरिटि होयो आरो नोंथांमोना लाइनखौ हगारना होयो दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट